खुलुमबाय आङो गाबोननिफ्राय जानो गोनां दुर्गा फुजानि थाखै गासै जोंनि आसामनि रायजो राजाफोरखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आरो बिसेसकय जोंनि 22 नं तामुलपुर कनस्टिटिउन्सिनि रायजो राजाफोरखौ फुजानि थाखै गाहाम हामलायनाय आं बावहरबाय आरो आसा खालामदो जे एबार जिहेतु थांनाय 2 बोसोराव बेबायदि दुर्गा फुजा जों फालिनो हायाखैमोन थ' एबार जिहेतु सरकारा एसे फालिनो थाखाय खाबु होदो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जे जाहाथे कभिड प्रट'कलखौ मानिनानै जाहाथे फुजाफोरखौ नायो जाहाथे बारा मोदोम बिदिनो खाथि खाथि बिदि मोदोम नांज्लायनाय बिदि जाहाथे थाया बयबो गावबा गावनि सेफखौ लायो जाहाथे मास्क गानो आं बेखौ रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आरो जों जिहेतु 2 बोसोरनि उनावसो जों फुजाखौ जों नुदो जाहाथे देबि माया जोंखौ बयखौबो मोजां जाहाथे खालामो आं बेखौ देबि दुर्गा आइनि सायाव खुलुमबाय।